सिनिनि अनगायै जाथोसे गोदै मुङानो जादों खिजुर फिथाइ। नोंथाङाबो खिजुर फिथाइ जाना मोजां मोनो जानो हागौ। खिजुरखौ सिनिनि जायगायाव बाहायब्लाबो नाथाय बेहाय सिनिनि बायदि केल'रि बांहोग्रा नङा। नाथाय गोबाङानो मिन्थिया सानफ्रोमबो खिजुर फिथाइ जायोब्ला मा देहानि मदद गोनां जायो। फै जों मिन्थिना लानि खिजुर फिथाइनिफ्राय मा मदद जों मोननो हायो। खिजुर फिथाइयाव गोबां बिबांनि भिटामिन, खनिज, शक्ति आरो फाइबार थायो। केलसियाम, आयरन, फस्फरास, पटासियाम, मेग्नेसियाम आरो जिंक थायो। खिजुर फिथाइ जायोब्ला लिरथाय खमायनायाव मदद होयो। खिजुराव एसे बिबांनि प्रटिन थायो। जाय बिथांमोना देहानि सरसा एक्सारसाइज खालामो बिथांमोना खिजुर फिथाइ जानाया मोजां। खिजुर फिथाइयाव गोबां बिबांनि भिटामिन थायो जायखौ जाबाय थायोब्ला देहानि गोहो बारायनायाव मदद होयो। मेगन नुथायनि गोहो बारायो खिजुर फिथाइ जायोब्ला। खिजुराव थानाय पटासियामा देहानि थाखाय जोबोद गुनगोनां जायो। बेवहाय थानाय सडियामा मोदोमनाय गुनखौ रैखाथि होयो। पटासियामा कलेस्टेरल खमायनायाव हेफाजाब होयो जायनि थाखाय गिख्रंथाव स्ट्रक जानायनिफ्राय रैखाथि मोननो हायो। थै गैयै जायोब्ला थै बांहोनायाव मदद गोनां जायो। खिजुराव मोननाय फ्ल'रिन मुंनि भिटामिना हाथाइखौ गोख्रों आरो मोजां लाखियो। खिजुर फिथाइ जायोब्ला हजम शक्ति बारायो। बैफोर गुनजों आबुं खिजुर फिथाइखौ नोंथाङाबो दिनैनिफ्रायनो जादो। खौरां फोसावगिरि बडलेण्ड बुब्लि क'क्राझार। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।